रायजोफोर जोङो दा दाउ बेदर संनायनि हाबाफारि लादों एसे नायलांदो अननानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट हरनो दाबाव दिदोम ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोननो नै थाव सेरनाय आं खोन्थाजेनबाय जोंहा बाजै हायलोआ संदों आं ओमफ्राय भिडिअ खालामबाय थादों एसे नायदो मोजां मोनबा नोंथांमोननोबो एसे शेयार खालामसिगोन आङो दा नै अरावनो जों माबा खालामदों बेखौ होआखै जों संदों आरोखि सैमाया खारनो नागिरदों दम गाबनायाव गोथाव जागोन जाया नायलांबाय थादो जोङो बेयाव दाउ बेदराव मा मा होगोन बाजै आलु होनाय जागोन आरो फुलकबिबो होनाय जागोन आरोखि नायलांबाय था मोननो नांबावगौ jol dulu jol नाफाम बाथोन मोनोब्ला सोरनावबा एवनाय मोनामब्ला गोसोआनो थाथ'नो हायै जालायथारो सोलानो फाइनालि मोनमारबायलै नै जोंना दुन्दियाबो होबाय आरो नै दसे माबानानै संख्रिबो होबावबाय ज्रोम जाखाजोबखाबाय दा बेनिफ्राय आरो एसे होबावबाय साखिनानै नायबाय एसे संख्रि खममोन संख्रिखौ होबाय गोथावानो जामारबाय थेंक इउ बयबो नायनानै गोजोननाय मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो दे बिदिब्ला गोजोनै थादो रायजोफोर थेंक इउ खोबबावबाय मोनबायखौनो हमदो